Enok tini bobagra asai mani salo tam bojaga norok samu khaleka. Puilano hambai media no. Sing tini bubagra asai mani sal tini pro Bikram Kishore mani ko asai mani sal norok sawoi. Sing tini pas sing khaleka subjonal office obo অনেক কিছু সামু খালেকা বাল দল কে আমগো খালেকা আউন পরে খাইকা जों সড়ক রোড সাইড স্কুল এমন খাইকা আবন পরে जों নেক্সট তাবো जों হসপিটাল বো অনেক কিছু খাইলেকা নাই মানানো ফাইকে যত নুগানো जों তিনি বুবাগারানি আসাইমানি সালনো जों আবনো মুইতো খাইনা বাগৈ जों তিনি যত চিন পাঁচটা বিসি হেজামনা সাবজনালি পাঁচটা বিসিন তুই जों অর बुगानि आसाइमा सालनाय रिक्साय जों साबसुदा खालेका आबोनि सादा जों बुगाग्रानि दागमुंबाय बुगांखा बुखा कुफुर बिनि बुखा कुफुरनो जों सोरोंगै जों बुखा कुफुरङै जों अर जे दंगल हस्पिटालाव जे रुगि दंनाय आबोनि सादा डक्टर नार्स जे स्टाफ बरंनोबो जों जा मामानि मिस्टिकिसा जों याफालायका दुइ रक खानिलायका ओंखाय जों डक्टर बे कक सालायका ओंखाय डक्टर बो सावा नरक मा जेमन अबो जे खैमानि बालायका काहाम जेतु नरक बुबागानि संवादे संवा चिनि रुगि रक बायदर नरक कक साइ थाका नार्स बो नरक कक साइ थाका माने अमो को हामजाका आबोनि बागै चिनि जे डक्टर रक बरक जोंनो सादुङो सामु खैमन नगै जोंनो थान्दा रक किजा बेवस्था खै बरक जोंनो खानिगा ओंखाय बासु गराटै न जों असब खाइलेका Tini ni je bobagra asai mani salo tamo message namu sung lukurok no. তিনি নে অবগরা আসাই মানে সালনো রূপনো অবন মেসেজ নাম জঙ্গ নাইজি চিনি বুবাগ্রা বসে খাকুফুর जों बुबाग्रानो बोथानो मुसुंया चिनि 186 नि पाइथाग राजा जों अ राजानो जों कुसुं ग राजा र कुमाय फैगा अ लास्ट राजानो जों कमाना मुसुंलिया आबोनि बागै बिनि आयुक न जों कल खायतना मुसुं माबाय हायुक अंक हलं आयुक लक्षण हलं जे आयुक ग गायगाय बन जों तन मुसुं चिन बुगानो जों कमाना मुसुंया आबोनि बागै जों बिनि अंकनो बिनि लांमानो कल खायतना बागै जों अनेक किसु बिनि जों सामुखालि जों दंलायो परिश्रम खायो जों अनेक जा सामुखालिगा नुखाना गायाबन बागै जों बुबागा अबन सानमु जों चिनि बुगानो जों कमाना मुसुंया चिनि बुगानो आसाइमा सालनो जों हहमद दंकाय पालायै आकै जों सामु बखालि सोर जों हनङै पालाया बिनि साथे जों चिन गरि बरंनोबा जों माया नांनाय जों मास फोरोंनाय बिनि चिनि राजानि नस बिनतम खाखु नङाबाय जों चिनि जाते जत बरंनो जाते चिनि बुगानो खाखुफोर गाहाय जतनखौ खाखुफोर दंजाबाय तु Beskang salo ko tamo khalain rok. Beskangni salo जों ताकलायत जों खायगा बसकांनि सालकै जों एमन कयटा अंगनो जों खायनाय माने नक गरै खुब गरै जेमन माइमासे तुइमा नंया बरंनो जों नायतगै नेक्स्ट कै जों आपि खायना होनै जतननो बेलाय हामबाय सिनेमा सिन्ना हेजामारा एरिया kat cinemo Hezamara Block Committee ni bisingtei berirok ya khaiba sini selarok joto thansa khlai kok baksa kok lams जों सालायै अबाहायखाय कुरुम कुथुमखाय जों जागा जागाओ स्वच्छ अभियान परिष्कार खालायनायखौ जों सिनियो हेजामारा पेसि सेन्टारो परिष्कार खायमानिया गुलो अरने पेशेंट पार्टी रबै कक सालायका डाक्टर रबै कक सालायका ओ एरिया न जों परिष्कार खायमानिया गुलो अरने पेशेंट पार्टी दंग्रा रकनो जों बुबाग्रानि आसायमानि सालनो रुखसाबै बरकनो जाथाय किसा बागजाखा थानसानि मारिनि बिसिंतै ते अरनि स्टाफ रकनो जों कक काहामरक सालायका बरक जों कक काहामरक जारखा जों अबाहायखायनो सिनेमाम जायो ब्लक एरिया याखायबा स्कुल सिनि साबजुनाल बाजार आईएस ऑफिस जों अबाहाय गोरों जागावो परिष्कार खायका लास परिष्कार ओ हास्पाताल जों आबुनि यागुलो बुबाग्रा
আসাইমানি যে সালনো রুকসাবই সিনি তিপ্রা হাস্তি হায়ো 19 দফা জনজাতি রক जों आं खाखायो जतनो थानसा खलाय अब जों तिनि बाग्रानि आसाइमा सालनो गरम कुथुंखाय पालालाय दंगो फाइनाय दिनबो जों पालालाय थांनाय जों तैबो सिनिव आमचाइनि कायबा बिसि जत कक साबलाय माने थानसानि बिसिंतै जों तिनि सिनि हेजामारा कमिउनिटी हल कुरुम कुटुंखाय बुबाग्रानि जे आसाइमानि साल तंथक ब आयुलगै तंथुं सिनि 184 जना बंश परम्पराय आबरंनो रोगसावै जों रोजाबमुं मोसामुं आबहाय गायसा पान्नाबो जेंजागै दंगो आबनि आगोलो सिनि आमचाइनि ग्रै बर रखनबो जों सुबालायनाय वानसुगलाय दंगो सिनियाव पान्डाबो इनकाय आमचाइनि लुकुरकनो आं अबनो सानानि मुसंगो बुबाग्रानि आसाइमानि सालनो जों बिसेस कइरा बतेबो दीर्घजीबी आयुमानै सिनि दफानो मोथाङै क्लांथुं सिनि भबिष्यत जों अबनो नायो परिष्कार परिच्छन्नता तंखायसे जों मटामटि तिनांगोबो गाहामै थांनाय बासिबो दंनाय सिनि साइस्थ सम्पद नै गायसा एलेमबाग सिजाक दंमाने आ साइस्थ सम्पद रखनबो परिबेश जों परिष्कार परिच्छन्नता तनिनानि बागै बुबाग्रानि आसाइमा सालनो रोगसावै जों दिनै परिष्कार खायलो सिनि बर मोनाङा दं जुग संगर दङ सिनि मैदाम संगर बरबो जतनो पालखाय खाबाक साखाय जोंनो जुबाखा जतनो बेलाय हामबाय मारियो तिनि नेओ सातुं जरावो सातुंनो तुंजाक दंफानो तुंजाय हायखाय जों जत पालखाय थानसाखाय परिष्कारखाय मानमानि बागै जतनो बेलाय हामबाय सिनि तिप्रा हास्ते हायंनि 19 दफा सिनि खुंथाय बारा रखनो आं जतनो खुलुमबो अबाहायखाय तिनि राजानि आसाइमानि सालनो रोसावै हहम ददम खा बाक्सा खा थानसा याब्रि बाक्साखाय वालाया सुग्लाया कारै जों अबाहायखाय आगिबो तंलाय फैका ताबो तंलाय थानाय उलोबो तंलाय फायानो हनै अ ककनो किसा कसारैनो आं तिनि अर किसा कक सामानि जतनो हामबाय नोंथांबो दिनै राजा बुबाग्रानि दिनै जन्मदिन मोना दिनै बार्थडे नखरसे जोंनो हस्पिटालाव हाबसबाय रख खायलेखा ओंखाय जोंनो पेसेन्टनो जों बुबाय खामायग्रा ब जोंनो दा गेवा नरक करि बरकनो हस्पिटालाव जे लुगिं तने न निजा मामानि न खायनि जों दिनै वारे जों न मिस्ति रिपोर्ट Ya sabi. Ha? Dikasih kan foto sesuatu. Ngayangnya jadi berjaya. Oh, sabi apa lagi? Nawa sentini bubagrani asaina salno rege bini munggoy ngobu kisasa yakaruta yasa deh yasa teman